बे चेनेलनि फार्स्ट पेमेन्ट बे फार्स्ट पेमेन्टआ आंनि एकाउन्टाव क्रेडिट जाबाय। हाय गाइस खुलुमबाय आंनि बे मदन ब्लग शपखौ फिन खेबसे खुलुमहरनाय जालायबाय गोसो गोथारै अननाय आरो सिबिनाय जासिबाय बयनिसिमबो आसा खालामो नोंथांमोना दासान्दि इसोरनि अननायाव मोजाङै दङ। आंबो जानला मोनला दाला दालि थ्राय थ्रायैनो एसे मोजां दङ लोगोफोर। आं दिनै मानि सायाव भिडिअ होनबा लोगोफोर भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोनखौ मोनसे रिक्वेस्ट आरो मोनसे खावलायनाय जायो जे दाबो आंनि बे मदननि ब्लग शपखौ साबस्क्राइब खालायाखै अननानै प्लिज साबस्क्राइब खालामना हो, लाइक खालाय, शेयार खालाय, कमेन्ट खालाय। लोगोफोर आं जानला मोनला देलायनो आरो गोदानै हाबसन दंबा अननानै प्लिज साबस्क्राइब खालामना हो, गोदानै हाबनानै नायदोंबा अननानै। ओमफ्राय आं दिनै मानि सायाव भिडिअ होनबा सिस्थार आलारिनि फिसाय बा हासबेन्ड दिनै आलारि सिस्थारनि इउटुबनि फार्स्ट पेमेन्ट हाबदोंनो। बिथाङा गावनि बे खुगाजों निजेस' फोरमायना होबाय। ओरैबायदि हेप्पि बोरैबा गोसोखौ गोजोननाय मोन्दों। बिथाङा गारबोनाय समफोराव बा थांखांनाय समफोराव ओरैबायदि हेप्पि माबा थायो बा भिडिअ बानायनाय, ओरैबायदि प्रेंक कल खालायनाय बा माबा खालामनाय ओरैबायदि मोजां मोनोमोन आं बे सिस्थारनि भिडिअफोरखौ। ओरैबायदि नायोमोन ना आङो, ओरैबायदि मा बुंबावनो दे आं बिथांनि मावलांनाय दांलांनाय खामानि ओरैबायदि मोजां। आरो बिथाङा अरायसम सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनथोंबा आरो अरायसम गोजोनै थानो हाथों। ओरैबायदि दा मा बुंबावनो दे, फिसाइया दिनै ओरैबायदि भिडिअ बानायदों बिसारा। आंनि गावनि एकाउन्टाव क्रिएट जाबाय दा इउटुबनि फार्स्ट पेमेन्टआ होननानै फंनैसोबाबो फोरमायलांनो होननानै खोन्थादों। दा बेखौ थ' बिदिब्ला नायलांदो नोंथांमोनहाबो। बिथांनि फिसाया मा होनदों एसेबाबो नायलांदो, गावबा गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नानैबो दे सनाखौ दे थ'। हेलो गाइस, वेलकाम टू alary बसुमतारी ब्लग। गिबियावनो गासै लोगो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायजों बरायना लाबाय। दिनै आं हरखाब फैनांबाय बिथांस्रिनि चेनेलाव। नोंथांमोना मिथिगौ बिथांस्रिया आंजों गैया दिनै। आरो हरखाब फैनायनि जाहोनानो जाबाय बे चेनेलनि फार्स्ट पेमेन्ट। बे फार्स्ट पेमेन्टआ आंनि चेनेलावबो आंनि एकाउन्टाव क्रेडिट जाबाय। थ' बेखौसो सानै आं बे ब्लगखौ लाबोनाय जादों। आरो बे ब्लगखौ 100% बे बिथांस्रिया लाबोगौमोन नोंथांमोननि गेजेराव। आरो बेखौनो साननानै दिनै आं साहस खालामनानै नोंथांमोननि गेजेराव लाबोनो सानबाय। नंगौ, बिथांस्रिया बहुद खस्थ' खालामदोंमोन बे चेनेलखौ खुलिनायनि उनाव। बहुद आरो बांसिनानो बेनि आइडियामोन आरो कन्टेन्टफ्राबो बेनिमोन, बे साननाय कन्टेन्टफोर। दिनै बिथांस्रिया गैयाबाबो आं नोंथांमोननि गेजेराव बिथांस्रिनि जानानै नोंथांमोननि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैबाबो जोंनि ब्लगफ्रा फैबा नायनानै हेफाजाब होग्रा अनग्रा गासै लोगो नोंथांमोननिसिम बिथांस्रिनि जानानै आं दिनै रोजा रोजा साबायखर बावो। आरो नोंथांमोननि अनगा जोंनि चेनेला बा जों बेखिनिसिम सहैनाया असम्भबमोन बा सम्भब नङामोन। स' बेनि थाखाय दिनै आंबो सानबाय जे साबायखर बावनांगोन गासै लोगो नोंथांमोनखौ, नङाबा आद्रा थागोन बिथांस्रिनि सिमाङाबो। स' बेनि थाखायसो आं दिनै फैनांबाय नोंथांमोन गासैखौबो साबायखर होनो। आरो बिदिनो सापर्ट खालामलांबाय था नोंथांमोना, जेरै जोंखौ सापर्ट खालामदोंमोन, जोंनि चेनेलखौ सापर्ट खालामदोंमोन। थिग बिदिनो गुबुन क्रियेटरफोर दं बा गोदान फैगासिनो दं क्रियेटरफोर। थ' बिसोरखौबो नोंथांमोना बिदिनो सापर्ट खालामलांबाय थादो। आंनि बेनो रिकुवेस्ट गासै नोंथांमोननिसिम। नोंथांमोननि अनगा मोनसे चेनेला ग्रथ जानो थाखाय बा आवगायलांनो थाखाय निस्सय गोनांथि जायो नोंथांमोननि सापर्ट। स' बे हिसाबै सापर्ट खालामलांबाय था। आरो जोबथियाव मा बुंनो, आं बारा हेबिटबो गैया बिदि ब्लग बनायनाय, होमबाबो साहस खालामबाय दिनै सिमांखौ मोगथां महर होनो, जाहाथे बिथांस्रियाबो एसे
बिथांसियाथ' बहा दं सोर मिथियो खिन्थु होमबाबो दा नुबाय दा नोंथांमोनहा बेनि फिसाया मा मा एसेबाबो सुंद'यैबाबो आङो देखायना होबाय लोगोफोर ओमफ्राय आलारि सिस्टाराथ' दङबा गावनि आखाइजों मावनाय दांनाय बेसेबां मोजां मोनगौमोन दिनै बियो बिथाङा फार्स्ट पेमेन्टखौ दांनो मोनोबा बा गावनि आखाइजों माबा खालामनो मोनोबा ओरैबायदि मोजां मोनगौमोन बिथाङा जोबोद दुखुनांथाव बाथ्रा मानसिनि जिउ माथो खालायनो थांनानै थानो होनबाबो हाया आं दिनै आं थैथ'आ होनबाबो हाया सम बोथोरा जेब्ला फैयो अब्ला थांनांगौ जायो मानसिनि खाफाल मा होननो गसाइनि सायाव जों मानसि माहारिनि जिउआनो लोगोफोर थिग आं जोबोद दुखु मोनो बिथांखौ बोरैबा गोसोखांबा बोरैबा गोसोआव दुखु मोननाय फैदों बिथांनि खामानि बा ओरै भिडिअफोरखौ ओरैबायदि बुंनोनो नाङा आं ओरैबायदि मोजां मोनोमोन लोगोफोर आं मा बुंनो दे गोसोआव ओरैबा दुखु मोनो ओमफ्राय आं भिडिअखौ बेखिनियाव दोनसै लोगोफोर बारा गोलाव खालामला आङो बाय बाय